नोंथांनाव मोनबेसे सिम कार्ड दङ? नोंथांनि आखायाव गोबां मबाइल सिम कार्ड दङ नामा? आथिखालाव जों नुनो मोनोदि सासे सुबुंनि मुङावनो गोबांथा सिम कार्ड थायो आरो बेफोरखौ मानो बाहायो एबा मा गावारि खामानियाव बाहायो रावबो हमनो हाया। जुदि नोंथांनाव मोन 6 निफ्राय मोन 9 मबाइल सिम कार्ड दं अब्ला नोंथाङा बे बारनिफ्राय मोननाय नंलिया गोबांथा सिम कार्ड आरो बे नियमा हादरनि बबे जिल्ला आरो बबे रायजोआव सासे सुबुङा मोनबेसे सिम कार्ड लानो हागोन बेनि सायाव लानानै फैबाय बे समनि मोनसे गोनांथार आपडेट। हादराव बे बाराव सासे सुबुंनि मुङावनो गोबांथा मबाइल सिम कार्ड बाहायनो हानाय नंलिया। सासे सुबुंनि मुङाव मोन 9 नि बारा सिम कार्ड बाहायनो मोननाय नंलिया हादराव। लोगोसे आसाम एबा सा सानजा ओनसोलनि आरो जम्मु काश्मीराव सासे नोगोरारिया मोन 6 नि बारा सिम कार्ड बाहायनो हानाय नंलिया हादराव। हादरनि गुबुन जायगायाव सासे सुबुंनि मुङाव मोन 9 नि बारा सिम कार्ड बाहायनो हानाय नंलिया। 24 आगस्तनिफ्राय हादरनाङैनो बे गोदान नेमफोरा बाहायजागोन। बे नेमा गासै हादरावनो बाहायजागोन आरो बे थि खालामनाय नेमफोरखौ सिफायोब्ला टेलिकम कम्पानिफोरा नोंथांनो गोदान फोनांजाब होनो हानाय नंलिया। आसाम एबा सा सानजा ओनसोलनि सासे नोगोरारिया मोन 6 नि बारा सिम कार्ड बाहायनो हानाय नङा आरो लोगोसे जम्मु काश्मीरनि नोगोरारियाबो सासे सुबुंनि मुङावनो मोन 6 नि बारा सिम कार्ड बाहायनो हानाय नंलिया। बे नेमफोरखौ 24 आगस्तनिफ्राय गोख्रोङै मावफुंनाय जागोन। नोंथांनि मुङाव बबेहाय आरो मोनबेसे सिम कार्ड रेजिस्टार जादों बेफोरखौ गोख्रोङै नायग्रोमनाय जागोन। जायखिजाया उफ्रा एबा नाङै नम्बरफोरखौ सांग्रां खालाम। नोंथाङा नोंथांनि दानि रेबथुमनायखौ नायनो थाखाय मावख'आरि सोरखारि पर्टेलखौ बाहायनो हागोन। हादराव बे बाराव सासे सुबुंनि मुङावनो गोबांथा मबाइल सिम बाहायनो हानाय नंलिया। सासे सुबुंनि मुङाव मोन 9 नि बारा सिम कार्ड थानो मोननाय नंलिया हादराव। लोगोसे आसाम एबा सा सानजा ओनसोलनि आरो जम्मु काश्मीराव सासे नोगोरारिया मोन 6 नि बारा सिम कार्ड बाहायनो हानाय नंलिया। 24 आगस्तनिफ्राय हादरनाङैनो बे गोदान नेमफोरा बाहायजागोन आरो बे नेमा हादरनाङैनो बाहायजागोन।